खुलुमबाय रायजोफोर, दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ गोबाव समनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय दान्थे बिदान्थे आरो जेंना जेंसिफोरखौ फोजोबनानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोबथारनायाव फोरमायोदि MP गौरब गगৈ आरो बिथांनि नखर एलिजाबेथ कलबार्न गगैनि पाकिस्तानजों सोमोन्दो दं होननानै फोरमान होनाय खौरांफोरखौ रायजोआरि महरै फोसावबाय। रबिबाराव दिसपुरनि लकसभा भवनाव गिबि मन्त्रिया मोनसे जर'खा खौरां मेलनि गेजेरजों फोसावो। 10 सेप्तेम्बर खालाराव SITआ होनाय रिपर्टनि सायाव बिथा खालामनानै गुबै फोरमायथिखौ नागारनानै गिबि मन्त्रिया रबिबारखालि आद्रा थानाय फोरमायथिखौ लानानै खौरांगिरि मेल खुंनायनि गेजेरजों बिबुंथि लाखियो, जेराव गिबि मन्त्रिया बुंदों, जेब्ला आं सिंगापुराव मोनसे समिटआव बाहागो लानो थांगासिनो दंमोन, अब्ला आं ससियेल मिडियायाव मोनसे सावगारिखौ नुनो मोनदोंमोन, जेराव MP गौरब गगैखौ भारतनि लाइमोन थान्दैफोरनि मोनसे थान्दैखौ पाकिस्तान राजथान्दै थाग्रा खुलिसिम लानानै थांनायखौ नुनो मोनदोंमोन। आं गिबियाव सानदोंमोन दि बे सावगारिया नंखाय होननानै, नाथाय उनाव कंग्रेसनि दैदेनगिरिया फट'खौ थार बुंनायनि उनाव आं हमदांनो हादोंमोन दि बे सावगारिया नंखाय नङा। बेनि उनाव नायबिजिरनाया जागायजेनो आरो बे हाबाफारिनि गेजेरजों पाकिस्तानी नोगोरारि आरो तौकीर शेखनि सोमोन्दै खौराङा सोराङाव फैयो। बरपेटा रड हाउली फरायसालिमायाव थानाय बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि खुंगा 35थि बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि बोसोरारि जथुमा आरो गोदान बर' फरायसा बराय फोरबोखौ फरायसालिमानिनो नब्लाङाव खुंफुंनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर लोगो आफादगिरि उमेश दैमारि बिथांजों लोगोसेनो बाहागो लाफायो गेलेमु नेहाथारि मनिराम बरगयारि बिथाङाबो हाबाफारियाव थांखि जानाय बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लायो। मानगोनां मुंदांखा बर' फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारि बिथाङा हांख्रायजानाय आलासि महरै बाहागो लायो। बारग' फरायसा डक्टर मोदानसा बानुआरि माननि आलासि महरै फरायसालिमानिनो फारियै बर' बिफाननि गाहाय डक्टर अरुण बर' बिफाननि लोगो बिबुंगिरि डक्टर दिपाली केरकातारि, प्रीति नार्जारि, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि कम्पिउटार बिफाननि लोगो बिबुंगिरि डक्टर राजु नार्जारि, कमार्स बिफाननि लोगो बिबुंगिरि डक्टर जुगल कुमार बर', बटानि बिफाननि लोगो बिबुंगिरि सीमा काक्लारि, बर' फावगिरि जयसिं बसुमतारि, सालबारि दख'रा एबसुनि लोगो आफादगिरि देरहासार बसुमतारि, हाउली दख'रा एबसुनि आफादगिरि गणेश बर', बरपेटा रड दख'रानि गाहाय नेहाथारि सोमदोन बसुमतारि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। तामुलपुर जिल्लानि साहा गान्धीबारियाव JCBजों गंसे न'खौ सिफायनायनि जाहोनाव सोमजिनाय दावराव-दावसिनि गेजेरावनो दायनिगिरि महरै नंखाय अजद होजानाय रुपज्योति सरगियारिया गोख्रों फिनजाथाय होफिनदों। खौरां बिजोङाव दुलाल पाटवारिनि हाखौ आवग्रिनानै लानाय अजदखौ नेवसिनानै रुपज्योति सरगियारिया दाबि खालामोदि दान्थे बिदान्थे गोनां हा बाहागोआ बेनि बिफानि आजै-आजौनि सम्पति आरो बिथांनाव 1995 मायथाइनिफ्राय बे हाजों सोमोन्दो थानाय गासैबो फोरमान बिलाइफोर दं। गुबुन फारसेथिं बिथाङा अजद होयोदि दुलाल पाटवारिया जेबो फोरमान बिलाइ गैयाजासे बे हाखौ जरजुलुमै दखल खालामनो नाजादोंमोन, गावसोरनि हायाव न' लुदोंमोन आरो सार्कोल अफिसारखौबो थगायदोंमोन, जायनि थाखाय जायगानि सुबुंफोरनि मददजों दुलाल पाटवारिया लुनाय न'खौ सिफायनाय खामानिखौ मावनाय जादों। रुपज्योति सरगियारिया दायो गासैबो फोरमानलाइखौ पुलिसनो गथायना होबाय आरो नायबिजिरनायनि थाखाय पुलिस बिफाननो खावलायदों। बिथाङा थांनाय माखासे सान सिगाङाव समाजारि बिजोङाव गोसारनाय भिडिअ' जेराव क'क्राझार जिल्लानि दतमा बरागारि गामियाव बर'नि दोरोङारि दामजु खाम आरो सिफुंनि सायाव आहुति होनायखौ लानानै गोबां दैदेनगिरिफ्रा गोबां आफादफोरा जाथायनि सायाव फिनजाथाय होदोंमोन, दुखु मोनदोंमोन, जेरै दुलाराय बर' हारिमु आफाद, दुलाराय ब्रह्म आफाद, बेबादिनो दुलाराय बाथौ गौथुमाबो खौरां मेल खुंनानै जाथायनि सायाव फिनजाथाय होदोंमोन, जेराव मेलनि गेजेरजों गोख्रों रावजों बेबादि खामानि मावनाय एबा बेबादि आहुति होनाय नखरनि सोद्रोमाफोरखौ थाबैनो निमाहा बिनो थाखाय खावलायदोंमोन, जेराव बेनि सायावनो जुदि निमाहा बियाब्ला आयेननि राहा लागोन होननानैबो बुंथिनायखौ नुनो मोनदोंमोन। बेबादिनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा बेबादि बाथ्राखौ बुंथिदोंमोन। उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बुंथिदों, जेराव खाम आरो सिफुंनि सायाव आहुति बिथा खालामनानै जैग' एबा आहुति होनायखौ हाबा दाननायखौ
जों गनायनानै लानो हाया एबा बे जाथाया जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथावना आरो साननो गोनां जानानै फैदोंमोन होननानै बुंदोंमोन। आरो जों बर' हारिया जोंनि दामजु खाम सिफुं सेरजाजोंनो जोंनि हारिनि हारिमुखौ फोजौबोदों आरो फोसावबोदों आरो दिनैनि दिनाव GI टेग मोननो हालायनाय बे थासारियाव सफैबाय आरो दिनै खाम सिफुं जथा सेरजाखौ लानानैनो बागुरुम्बा दोहौ मुलुगनां दिन्थिनोबो हानाय जाबाय होननानै बुंथिदोंमोन। आरो बेबादिनो गनायजाथावै जाथायखौ गनायनानै लानो हाया, थाबैनो निमाहा बिनांगौ होनना फोरमायदोंमोन। क'क्राझार दतमा बरागामि गामिनि गंसे नखरनि हाबायाव खामानिनि सायाव आहुति होनायखौ लानानै उदालगुरि ब्रह्म सेबा आश्रमावबो दुलाराय ब्रह्म समितिनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों थाबैनो बिथांमोना निमाहा बिनांगौ होननानै बर' हारिनि गेजेराव दुलाराय बाथौनि गेजेराव आरो दुलाराय ब्रह्म धर्मनि खाथियाव बिथांमोना निमाहा बिनांगौ होननानै खावलायदोंमोन। बेनि फिथाइ महरै ससियेल मिडियायाव गोबां दान्थे बिदान्थेनि उनाव जोबथायाव फैबाय। थांनाय 6 फेब्रुवारि खालाराव दतमानि बरागारियाव जुलिनि मन्दपआव खाम सिफुंनि मन्दपनि सायाव आहुति होनायनि सायाव हौवा गोदाननि नखरा निमाहा बिबाय। जेराव ससियेल मिडियायाव गोबां दान्थे बिदान्थेनि उनाव जोबथायाव फैनायनि गेजेरजों दतमानि बरागारियाव जुलिनि मन्दपआव खाम सिफुंनि सायाव आहुति होनायनि सायाव हौवा गोदाननि नखरा निमाहा बियो। मैया हौवा गोदाननि बिमा आरो गेजेर बरागारिनि गावबुरा बिथाङा खौरांगिरि मेल लानानै बर'नि गासैबो आफादफोरनिसिम आरो बर' हारिनि गेजेराव बिथांमोना निमाहाखौ बियो। बेखौबो मिथिनो मोननाय जादों दि जैग एबा आहुति होनाय नखरा बाथौ धोरोमनि, बेराफारसेथिं दुलाराय बाथौ गुथुमनिफ्राय खामनि सायाव बेबायदि जैग सावना हाबा होनायनि बेरेखा पुलिसनो एफआइआर होनाय जाबाय होनना फोसावदों बाथौ गुथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा। 24थि बड'लेण्ड डे BTC गोरोबथाखौ तामुलपुर जिल्लायावबो खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। फैबाय थानाय 10 फेब्रुवारि खालाराव एबा गाबोन BTC गोरोबथा सानखौ खुंनो थाखाय साखाफारा जादों। तामुलपुर जिल्लानि थाइगिरकारि चौकआव BTC गोरोबथा सानखौ खुंनो थाखाय थियारि। मिरु BPF हान्जानि बिथोन बादियै दाब दाब जिल्लायाव खुंनाय बादियैनो तामुलपुर जिल्लायावबो फालिगोन BTC गोरोबथा सान। हाबाफारिनि थाखाय पेन्डेल लुनाय बायदि खामानि मावबाय थानायखौ नायदिंनानै 30 नं गरेस्वर BTC बियाबनि MCLA महेश्वर बसुमतारिया बे बाथ्राखौ मिथिहोयो। भारत हादरा मुलुगनाङैनो रैखाथिनि बिथिङाव गोख्रोङै दावगालांगासिनो दं। रांखान्थियारि बिथिङाव 4थि मासिखौ आवग्रिनो हादों मुलुगनि गेजेरावनो। आरो नुनो मोननाय जादों दि खारिथि बिरोंदामिननि जौगानायजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिङावबो भारतआ दावगालांगासिनो दं। नाथाय गोबाव समनिफ्रायनो पाकिस्तान बेरेखा आरो नसुंसेयारि हादोर बांलादेश हादोरनि थाखाय गोबां जिंगा सिनांगौ जादों। जारिमिनाव भारतनि फारसे सुथुर जानानै थानाय पाकिस्ताना सम सम भारतआव गोबां खेब गाग्लोबबोनानै दाय गैयै सुबुंफोरखौ बुथारबोदों, गावथारबोदों। बेबायदिनो थांनाय 2025 मायथाइयाव पाकिस्तानी उदखारिफ्रा जम्मु काश्मीरनि पहलगामाव सा 26 दाय गैयै दावबायारिफोरखौ बुथारदोंमोन एबा गावथारदोंमोन। बेनि उनाव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव गिख्रंथाव दावहा जादोंमोन। गुबुन फारसेथिं बांलादेश हादोरा गावनि हादोरनि बाहागो महरै सा सानजा भारतनि रायजोखौ सोसननानै मोनसे गोदान मेप फोसावदों। भारतनि सानजा आरो सोनाबनि सुथुर हादोरफोरा दा सानफ्रोमबो हादोरखौ दखल खालामनो थाखाय फाव फान्दायगासिनो थानायखौ नुनो मोनदों। नाथाय बेफोर गासैनिबो गेजेराव भारत हादोरा फिन खेबसेबाव फोरमान खालामना होयोदि पाकिस्तान आरो बांलादेशआ ज' जायोब्लाबो जोंजों जुजिनो हाया एबा भारतजों जुजिनो हाया। साननैनि हाबाफारिजों क'क्राझार जिल्ला कमिटि अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेशननि 2थि बोसोरारि जथुम्माया जोबनानै थांबाय। आलादा बड'लेण्ड सोरजिनाय थांखिजों क'क्राझार जिल्ला कमिटि अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेशननि 7 अक्ट' फेब्रुवारि खालारनिफ्राय लानानै थांनाय 8 अक्ट' फेब्रुवारिसिम 2थि बोसोरारि जथुम्मा खुंफुंनाय जादोंमोन। फुंबिलि समाव आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो बिनि उनाव रुंसारि दिलिन ब्रह्मनि गोसोखां जौस्रां बेखेवो। लोगोसे गेवलां मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि आगुनि आफादगिरि सनाराम बाग्लारि बिथाङा। हाबाफारिनि सोमोन्दै आफादनि सोमोन्दै गुवारै मोनथिनो थाखाय राजा तिलक ब्रह्म अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेशन क'क्राझार जिल्लानि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेफोरबादि बाथ्राखौ फोरमायथिदों। बर' हारिनि बिर जोहोलाव फिन आरोबाव गावनि आंगो गामिनि न'आव फैफिननो हाबाय। गोबाव बोसोर बर' हारिखौ गादब जानायनिफ्राय उदां खालामनो थाखाय आखायाव हाथियार लानानै दावहा नांबोनाय सनितपुर जिल्लानि दिकियाजुलि हालामनि 2 नं हिरिम्बापुर गामिनि नितुल दैमारि थामहिनबा दि नायहाब बिथाङा
NIA केस नांनानै जोबथेसालियाव जोबजानानै दोनजादोंमोन। नाथाय गोबाव बोसोरनि उनाव बिथाङा सानसे सिगां उदां जानानै फैनो हादोंमोन, जेराव गोबाङानो ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दों आरो बिथांखौ आंगो न'आव गिदिंबोफिननायखौ लानानै रंजा बाजाजों बरायनायखौ नुनो मोन्दों, जेराव गामिनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बरायनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। नाथाय जोंनि बर'नि गेदेमा रन्जन दैमारि बिथाङा माब्ला उदां अख्राङाव फैगोन? बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बर'फोरनि थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथा बादियै बारग' एनडिबिफोरनि जेंना जोबथेसालियाव थानांनाय गासिबो सोद्रोमाफोरा उदां जानायनि दफाया दंमोन। बिटिसिआव 5 बोसोर प्रमद बर'नि सोरखार खुंथाय समाव बिटिआर एकर्ड बादियै माखासे बारग' एनडिबिफोरा उदां अख्राङाव फैनो हादोंमोन। नाथाय गेदेमा रन्जन दैमारिया जोबथेसालियावनो NIA केस नांनायनि जाहोनाव दासिमबो दङ। 2025 जोबनाय समाव रन्जन दैमारिनि मोनसे हियारिं जानो गोनांमोन, जेराव बेनि सोलाय बोहैथि बोसोर 2026 मायथाइनि 29 जानुवारि खालाराव सुप्रिम कर्टनि हियारिं दंमोन। नाथाय सम थोस्लाबैनि जाहोनाव आबुं महर मोनफुङासै। बेराफारसेथिं गोबां समफोरावनो गोजौ बिबानाव थानाय गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा बुंबोबाय थादों, दिनैनि दिनाव मोनसेबो एकर्ड गैयारि सासे एकर्ड सागानगिरिया जोबथेसालियाव थानांनाय। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बुंबोबाय थादों, बिटिआर एकर्ड खालामबाय, नाथाय एकर्ड खालामनानैब्लाबो एकर्डनि सागानगिरिया मानो जेलाव थानांखो? आं बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय हाबा मावगोन। बे बाथ्राखौ थांनाय 27 जानुवारि खालाराव बिटिआर एकर्ड सान फालिनायाव फोरमायदोंमोन। बेनि सिगांबो बिथाङा बुंदोंमोन, हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन। नाथाय आसा खालामदों हाग्रामा महिलारि दैदेननाय सोरखार खुंथाय समावनो जेन गेदेमा बिथाङाबो उदां जानानै जोंनि गेजेराव फैनो हायो, जेराव हाग्रामा महिलारिनि गोदान सोरखार फैनायनि उनावनो सासेनि उनाव सासे एनडिबि एबा बारग' एनडिबिनि सोद्रोमाफोरा उदां अख्राङाव फैनो हानायखौ नुनो मोनबोगासिनो थादों। थिग बेबादिनो गेदेमा रन्जन दैमारियाबो जोंनि गेजेराव जाहाथे थाबैनो उदां अख्राङाव फैनो हायो। चिरां जिल्लायाव फेग्रा बेसाद ड्राग्स दैथायग्रा हमदों। फेग्रा बेसादनि हेंथायै चिरां पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव हमनो हादों सासे ड्राग्स फालांगिरिखौ। हमनो मोननाय फेग्रा बेसाद फालांगिरिखौ बङाइगाव जिल्लानि अबैयापुरी टेन्टुनपुरनि थागिबि अमर हुसेन होनना मिथिनो मोन्दों। काजलगाव पुलिस थानानि सिङाव थानाय दमगाव ओनसोलाव आयेन बेरेखायै फेग्रा बेसादनि फालांगि खालामनायनि खौरांखौ पुलिसनि हानजाया स्रोदै मिथिनानै गोख्रोङै सिग्रोमो आरो गासै 78.83 ग्रामनि हिर'इन आरो लोगोसे 4 साखा गोनां गंसे गारिखौबो जब्द खालामनो हादों। मिथिनो मोननाय फेग्रा बेसादनि फालांगिरिखौ पुलिसा गावसोरनि आवथायाव दोनना जाथायनि सायाव सोंनाय फिननायजों लोगोसे नायबिजिरगासिनो दं होनना पुलिस फारसेनिफ्राय मिथिहोदों। चिरां जिल्लानि सिडली पुलिस थानानि सिङाव थानाय जौलियाबारि गामियाव सासे 14 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाय जादों। जाय जाथाया ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव मोनसे थासारि सोमजिहोदों। बे हानजायारि जिनाहारिनि केसआव सोराङाव फैनायनि उनाव सिडली पुलिसा 3 जिनाहारि खालामग्राफोरखौ हमनो हादों। जाथायनि सोमोन्दै पुलिसनि रिपर्टनि बादिब्ला थांनाय 5 फेब्रुआरि खालि सिडली ओनसोलनि सासे 14 बोसोर बैसोनि ट्राइबेल हिन्जावसाया गावनि नखरजों जौलियाबारियाव सासे बाहागिनि हाबायाव थांदोंमोन। मोनानि 10 रिंगासो समाव बियो जुलिनिफ्राय न'सिम फैफिनबाय थानाय समावनो बयफ्रेन्ड मंगला सरेन 15 बोसोर बैसोनिखौ लोगो हमनो ओंखारलांदोंमोन। बेनि उनावनो सानैबो खाथिनि गंसे कालभार्टआव जिरायनानै रायज्लायगासिनो थानाय समावनो मंगला सरेना उन्दै हिन्जावसाखौ माखासे गाज्रि सोमोन्दो लाखिनाय जाथाया सोराङाव फैयो, जेराव सानै सेंग्रा बालेन मार्डी उर्पेन उकिल 25 बोसोर बैसोनि आरो मंगल सरेन 27 बोसोर बैसोनि सुबुङाबो बे जाथायजों लोब्बा दं। उनाव हानजायारि जिनाहारिनि जाथाया गासैबो सोराङाव फैनायनि उनाव सिडली पुलिसा 3 जिनाहारि खालामग्राफोरखौ हमनो हानानै गावसोरनि आवथायाव लाङो। फैबाय थानाय गोजौ फरायसालिनि जोबथा आनजाद थामहिनबा मेट्रिक आरो जौसिन गेजेरारि जोबथा आनजादखौ नोजोर होनानै सनिबारखालि मरिगाव जिल्ला कमिशनार मावख'नि कनफारेन्स हलाव जिल्ला कमिशनार अनामिका तिवारीनि दैदेननायाव आनजाद मिरुफोरनि नायदिंगिरिफोरजों मोनसे जथुमा खुंनाय जालाङो। मेलाव जिल्ला कमिशनारा नायदिंगिरिफोरखौ फुंनि 7:30 रिंगानि गेजेरावनो गावबा गावनि आनजाद मिरुसिम सहैनो थाखाय बिथोन होनाय जादों आरो गासै आनजाद मिरुफोराव सीसीटीवीनि केमेराखौ गोख्रों नोजोर होनाय जागोन। केमेराखौ मोजाङै फज'नाय आरो बेफोरखौ आबुङै मावफुंबाय थानायनि सायाव गोनांथि सावरायनाय जायो। बेखौबो बुंबावोदि जायखिजाया जाहोननि थाखाय रावबो गार्जेन एबा मोनथाय गैयै सुबुंखौ आनजाद मिरुफोराव हाबहोनो होनाय जानाय नङा।
आरो बिथाङा बुंबावोदि आनजाद मिरुफोराव मबाइल फनफोरखौ आबुङै बन्द खालामनाय जागोन। बिथाङा आनजादनि समाव मिरुफोराव सिरि थानो बिथोन होदों आरो जाहाथे आनजाद होगिरिफ्रा जेबो जेंना आरो जेंसिजों जाहाथे आनजादखौ मोजाङै लिरफुंनो हायो। बे मेलाव मरिगाव जिल्लानि सिनियर पुलिस सुपारिनटेन्डेन्ट अफ प्रकाश सनवाल बिथाङा मिथिहोयोदि आनजाद नायग्राफोरखौ नागिरनायनि खामानिखौ पुलिसा मावफुंगोन। बिथाङा मिरुफोरनि गाहायफोरखौ बेबायदि बुंथिदों। मेघालयनि खैला खनियाव खैला बेफ्रुनायनि जाहोनाव थैनायनि अनजिमाया सा 25 जाबाय। गोबां मावदांसाफोरा दासिमबो खैला खनियाव थाबथानायनि सन्देह खालामनाय जादों। बे जाथायाव काचारनि काटिगरानि सा 6 मावथिफोरा जिउ गोमाबाय। श्रीभूमि आरो हाइलाकान्दिनि सासे मावथिया जिउ गोमादों। दासिमबो रैखाथि होनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। थैनाय सुबुंनि अनजिमाया बांबावनो हागौ होनना रिपर्टआव फोरमायदों। सासेनि मावथिफोरा देहा फाहामसालियाव गावसोरनि जिउजों जुजिगासिनो, जेराव गोब्राब जोखोम जानायनि जाउनाव बिथांमोना फाहामथाय लानो गोनां जादों। आयेन बेरेखा खैला खनिनि गंनै बिगोमाफोरखौ हमनो हादों। फाराम चाइरांम आरो सोमरिवारा 3 साननिफ्रायनो पुलिसनि जिम्मायाव दं होनना मिथिनो मोन्दों। भारतनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथाङा दतमायाव बुंलांनाय बादिनो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ फैगौ 2027 मायथाइनि सिगांनो मावफुंनांगौ। बे बाथ्राखौ बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 58थि थान्दै जखनथाइखौ देग्लाय 5, 6 आरो 7 फेब्रुवारि 2026 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों उदालगुरि जिल्ला टंला फरायसालिमानि सोलोंथाइ फोथाराव खुंफुंनाया जोबनानै थांबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मासि लानानै दैदेननाय गेवलां मेलखौ बेखेवनानै होदोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आथिखाल आसामनि केबिनेट मिनिस्टार मानगोनां उरखावग्रा ब्रह्म बिथाङा हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। मेघालयनि बारग' गभर्नर मानगोनां रन्जित शेखर मोसाहारि बिथाङा गेवलां मेलाव जर'खा बुंथिगिरि महरै बाहागो लादोंमोन। आसामनि केबिनेट मन्त्रि थामहिनबा केबिनेट मिनिस्टार मानगोनां रन्जित दास, प्रफेसार रमेश चन्द्र भारद्वाज, मुंदांखा गार्डियान आरो बारग' लेङाइ गिसिया महर्षि बाल्मिकि संस्कृत विश्वविद्यालय हारियानानि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि मानगोनां नीलकान्त गयारि, इउबिपिअनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, बिकेडब्लिउएसनि चेयारमेन अनिल बसुमतारी बिथांमोना गेवलां मेलनि गेजेरजों 2026 मायथाइनि भारत हादरनि जौसिन नोगोरारि बान्था पद्मश्री बान्थाखौ आजावनो हानाय आगोमा बर'नि फिसा मानगोनां डक्टर जगेश देउरि बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मान बावनाय जायो। हाबाफारिया माहारियारि आफादनि बिबानगिरिफोर, फोरोंगिरिफोर, धोरोमारि आफादनि दैदेनगिरिफोर, सानसुमै रायजो राजाफोर आरो फरायसाफोरनि मैखोमै बाहागो लानायजों मोजाङै जाफुंसारै जोबलाङो। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों। मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।